ओइ मिनिस्टार नों हरबा बाहेराव मास्टार सनानि मानसिया जिरायनो मोननानै रायजोनि बाथ्रा गासिबो बावजोबबायनो मोनो बोरो नोंनि रायजो सिगाङाव गोदो बाथ्रा बुंनाया दासिमबो भेन्सार स्कुलनि खोन्थायानो हरदिया आं बे ओनसोलनि एमएलए आंनि गोसो बादि आं खामानि मावनो हायो नोंहाथ' स्कुला भेन्सार नङा सोरखारिसो नोंहा खर'आव मा अर जोंदों बाथ्राया नंगौ आंनि स्कुला भेन्सार नङा नाथाय गासैबो रायजो राजानि स्कुलाथ' भेन्सार मास्टारफोरालाय बेसे गाव गावनि जाना फोरोंबावनो बिदिखायनोथ' बैफोर स्कुलनि गथ'फोरनि बिमा बिफाया एबा रायजोफोरा नोंथां बायसा एमएलए मन्थ्रिफोरनो थै-थां भुट होनानै नोंथांमोनखौ देरहायो सुबिदा मोननो थाखाय नाथाय नोंसोर बायसा घुस जाग्रा मिनिस्टारा बेफोरखौ साननो समानो गैया आंखौ घुस जाग्रा होनदों नोङो बे बोसोराव भेन्सार स्कुलफोरा गभर्नमेन्टनि जायाबा हाबनो होला जों गामियाव गोसोआव लाखिखा बोखोराबा बेखौ बोखोदो नाङा फिसा फस्थायनांगोन बे आंखौ सानसे मिथियाखै बे आंखौ Excuse me, आंनि क्रिसखौ नायनो हागोन नामा? हेलौ ओमफ्राय मामोन नों बेवहाय औ नेटआव माबाफोर खामानि दंमोन नामा दंमोन जोबोद मोजां बाथ्रा जों सानैजों लोगो मोनलायबाय थागोन थ' ओमफ्राय बेरायहैनि ना माबाफोर खामानि दं गैनायालाय गैयामोन थांजागोन फै होनबा फैदो हा आंनि गोसोआ माबा जाबाय माने आं आंनि देहा मोदोम गोसो गासैखौबो नोंनो गथायजोब्बाय I love you अनसाय I love you
गेलेफैयो आंनि जिउआव एफा एनै गोजौ गाहाय फैलाव हायेननि बिखायाव बुथ गोसोआ खाथि खाथि थायोब्ला अननाया फैसिनो गोसो होथाब होथाब गोदान जिउ गोदान गाथों लुगैनो आं लुबैयो बुथाब गोसोआ खाथि खाथि थायोब्ला अननाया फैसिनो गोसो होथाब होथाब गोदान जिउ गोदान गाथों लुगैनो आं लुबैयो मानो गोसो थायो मानो गोसो थोब्लेयो मानो गोसो थायो मानो गोसो थोब्लेयो लाइमोन जिउनि अननाय बिखाजों बुंथारबाय गोरबो सोमहाबनाया बुंसोले बर'खौ एंगारना थैजोंसो उदांहायना सिमांनि रानि नों हे हे सिमांनि राजा नों ला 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 खोमसि दरसि गेलेफैयो आंनि जिउआव एफा एनै गोजौ गाहाय फैलाव हायेननि बिखायाव
बे बिमानैया जोमै आइनि खबरखौ एसेबो लायाखै नामा? खबर लानो आफा जोमैया अनसाय होननाय सेंग्राजों गोसोथोलायनानै जों नायनो हालाय बायदिसो जाबाय आफा। मा? सोर अनसाय बिलाय? सिनायाखै बे आंखौ। बिदि मा हालोद जागोन? आदा जोमैखौबो बुं अनसायखौल' बुंनानै मा जानो? नों सिरसा नोंखौ सासेल' बिनानाव होननानै जोबोर अनदोंमोन आं। जोमैखौ फन खालायहरलाय। र' आफा। हेल' जोमै आफाया नोंखौ न' लिरदों थाब फै। जागोन आदा आं गाबोन थांगोन। दिनै मा जाखोथाय लाइटआनो दाबो फैया। हरावलाय सोर फैलायखो र' आं नायनो फै। सोर जाखो नोंसोरलाय? आयौ सोर जाखो? आयौ सोर जाखो? ओइ जिराय। आयौ सोर जाखो? आयौ सोर जाखो? जों हाग्रानि मानसि नों खोनाफेरदों नामा? नोंसोर उग्रपन्थिसो नामा? जोंनो हरसेनि थाखाय जायगा नांगौ। बे किडनेप खालामनानै लाबोनाय मानसिखौ दोननो थाखाय मिथिबाय? जागोनबाबो मोनजागोन। ओइ दरा खेव। ओइ दरा खेव। खोनासं जों हमजानांगौबा नोंबो थैगोन आरो जोंबो थैगोन। बेनिखायनो दरजाखौ खेवनानै थां आरो जोंखौ गैया होन मिथिबाय? थां खेवना है दरजाखौ। मास्टार हाग्रा मानसि फैदों नामा बेयाव? CMनि फिसालाखौ खावनानै लाबोदों। नोंसिनि गामियावथ' दंफैयो नामा? ना नोंनि न'आवसो दं नामा? गैया फैयाखै। मास्टार बेथ' जोबोद डेन्जार मानसि। ओइ थ' हेलौ। हेलौ ओमफ्राय नों मा खालामदों? आं दसे स्टाडि खालामगासिनो दं। नोंलाय जोमै? आं कम्पिउटार नायगासिनो दं। मोनसे खोथा आं गाबोन न'आव थांसिगोन। बेनिखायनो नोंखौ लोगो हमनो लुबैदों। अनसाय प्लिज फैना। आं गेटनि बाहेरायाव नेनानै थागोन। रिलेक्स जोमै रिलेक्स। आं 5 मिनिटनि गेजेरावनो सहैगासिनो। नै ओंखारबायानो। अनसाय आं गाबोन न'आव थांगोन। आफाया आंखौ लिंहरदों। साननैसोनि उनावनो फैफिनगोन। थाबैनो फैनो नाजा। आं थांसै अनसाय। दा मारै गानोबा नोंबो थांदो। बाय।
रावबो गैला माथो जानो हागौ सोरांनि सायावनो थांजोब्बाय बिसोर मोजाङानो जाबाय दे रावबो नुवाखिसै अफिसार मा खबर सार खबरखौ मोनबायमोन मास्टारा उग्रपन्थिफोरखौ किडनेप खालामग्राफोरखौ हरसेनि थाखाय सुबिदा होदोंमोन बिनि फोरमाना आं नै मानसिखौ लाबोदों नोंगौ सार आं नुदों आंखौ नांलांनो नागिरदों जेबो दै गैया गोख्रै थौ नंगौ फिसा नोमफाखौ सिबिआइफ्रा किडनेप केसाव हमनानै लांबाय मा आइजे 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 जानो आइजे ग्रुपन्थिजों लोगो जाग्रा नोङो साला ग्रुपन्थिजों लोगो जाना किडनेप खालामग्रा नोङो बुं मानो जायगा होनायमोन नों साला अफाव सोना दोननाय बे सैमाखौ इन्सपेक्टर सार हेजन लरा आंनि आखाइखौ मानो हमना लाबोनाय मानो हिन देखाय इन्सपेक्टर आंनि आखाइखौ मानो हमना लाबोखो मा दावराव साला नों मा नोमफानि जायगा मोनदों नामा बे आंनि थानासो साला आंनि आखाइया बहायदों नोंनि नोमफाखौ जों थाना लकआव सोना दोनदों मा दाय मावदोंमोन आंनि आफाया आरे बेथ' उग्रपन्थिसो बे उग्रपन्थिजों लोगो जानानै मानसि किडनेप खालामग्रा आरो लोगोसे नोंसिनि गामिया उग्रपन्थि फिसिग्रासो र' इसेबां गरम जानाङा बे जोंनि थानासो नोंनि नमा नोमफानि न' नङा बेयाव जायनो गोसो जायो बेनो हर सिखावनो मोना हर सिखावआ आयेननि बेरेखा जायो नों मिथिया नामा नोंनि नोमफाखौ किडनेप खालामग्रा होननानै बुयै जेलाव हरसिगोन गोनां जायोब्ला गोजौसिम थांनानै रायलायहैगोन आरो आफाखौ बख'ना लांगोन आं आंनि आफाखौ दाय गैयालासिनो नोंसिनि पुलिस डिपार्टमेन्टआ हमना लाबोदों It is my home. It is not office. नाथाय सार नोंनि अफिसाव रावखौबो हाबनो होआ Get out! Show me ya. Security, बेखौ बाहेराव लां. पुलिसआ बेखौ दाय गैयालासिनो ओरैनो हमना लाबोदों बेखौ उग्रपन्थिजों किडनेप खालामफाग्रा होननानै हमना लाबोदों सार प्लिज सार हमना लां सार प्लिज सार प्लिज सार हमना लां सार प्लिज Hey! You bastard! दालाय सोर नोंखौ आं बुंखादोंमोन ना साला सिंग्रानि थैथ' साला कुकुर आरे ओइ बे सैमाखौ हमना थै दखौबो सोनानै दोनै बेखौ दोखो साला सैमाखौ कुकुर आराम खुर
मा नङा आयै नों गाबनो नाङा आयै आं बोर सारसियो बर' हारिनि बड'लेण्डखौ लाबोनो हागोन होननानै जेब्लाबो देरहासार जानो हागोन सिखार फिसा आयै आं खारनोसै गसाइ आंनि फिसाखौ नाहरफिन नों बेयाव मानो फैदों नों आंनि आफाखौ मानो बुथारनाय दानिया नोंखौ बुथारसै आं नों बेखौ सिनायो बे सासे उग्रपन्थिसो नों नाङा अन्थाइ आफाखौ दाबु अन्थाइ आफाखौ दाबु उग्रपन्थि नों अन्थाइ गासैबो बुङो नोंखौ उग्रपन्थि रादाब बिलाइ खौरां बिलाइ अब्लाबो आं फोथायाखैमोन नाथाय दा फोथायबाय नोंनि आखायाव हाथियार नुनानै उग्रपन्थि नों अन्थाइ नोंथ' बेबायदि नङामोन नाथाय नोंनि आखायाव सिलाय जोमै नों बेफोरखौ मिथिया बिसोर आंनि आफाखौ बुथारदों नंखाय बुंदों नों नोंसोरनि नोंफ्राथ' उग्रपन्थिफोरजों लोगो जानानै किडनेप खालामग्रासो जोमै बिस सिना होबाय बिसोर नोंनि खर'आव बिस सिना होबाय आफायाथ' जोंनि सोमोन्दै जेबो मिथिया होसो बे उग्रपन्थिखौ गावथारथार
खोनासं फंबाय, सरकारा जोंखौ उग्रपन्थी होनना बुङो, नाथाय जों उग्रपन्थी नङा। जों जाथिनि, बर' जाथिनि मोजां मावनो होनना ओंखारबोदों। न' बां, बिमा बिफा, बिदा फंबाय गासैखौबो नागारबोनानै दिनै जों हाथियार दैनो गोनां जादों। मालाय जाथिजों नासयजानाय आरो गादबजानाय। आं मिथिगौ नोंनि सायाव मा जादों आरो नोंसा नोम्फानि सायाव, बेखौबो आं मिथिगौ। बे गासैनिबो फिननायानो जादों नैबे हाथियार दैनाय। आरो नों दिनैनिफ्राय बावलांनो नाजा। नोंनि मुङा दिनैनिफ्राय अनसाय नंला। दिनैनिफ्राय नोंनि मुङा गोदान जोनोम लाबाय। हेर बेथेर खालामजोब, अब्लासो पुलिस डिपार्टमेन्टआ, सरकारा अर नांगोन। बर'नि गासिबो आफादा थांना थाथों। बोरो माथो नोंसोरनि पुलिस डिपार्टमेन्टआ दासिमबो माथो अरनि पार्टिखौ सासेबो हमनो हायाखिसै। MLA सार, अरखौ आं थैथांब्लाबो हमना लाबोगोन। जायनि जाहोनाव आं बेखौ मोनसे प्लान बानायदों। बे आंनिफ्राय जेब्लाबो बारग'नो हाया। गाबबायसो थादों माथो नोंलाय? मा जादों नोङो? आनै, आंखौ शिब मन्दिरसिम लानानै थां। मानो जोमै, मा जादों नोंहा? अनसायनि जिउआ गोलाव जाथों होनना बिनि थाखाय आरज गाबफैनो। जोंजों सिगाङावबो बेहा बेसेबांबा गिदिर जाथाय जालांबाय। बिनि उनावबो नोङो? बियो जाखि मावा आनै, आं नाथाय बिखौ गोसोजों अरायबो हास्थायो। आंखौ लानानै थां आनै, प्लिज आनै, प्लिज आनै, आंखौ लानानै थां, प्लिज प्लिज। सफैबायना? फै, बेयावनो दोनदों आं। मैयानिफ्राय नोंथांमोनखौ नेगासिनो। नोंथांमोना गोबां लेट खालामदों। लेट जाबाय। नाय। माबायदि मोनदों बे साइजखौ? मोजां, जोबोद मोजां। अर नों? आच्छा, बे पुलिसनिसो सालमोन। मोजाङानो जादों, अरा दिनै फैयाखै। मानो फैयाखै? एरेस्ट हिम। बिसोरनि माबाफोर खबर मोनदों नामा? नंगौ सार, लैथोमा, अरगें, रोदोम आरो खावसोमोना पुलिसजों हमना लांजाबाय। नाथाय आंखौबो हमनायनि चालसोमोन। हाथियार फाननो जासिनाया। जोंनि साब्रै केडारफोरखौ पुलिसनिफ्राय लाबोनो नाजानांगोन। जोंनि साब्रै केडारफ्रा फैफिनगोन आरो जोंनि रावबो सेंग्राफ्रा थैनाय नङा। आरो पुलिसफ्राबो जोंनि मानसिखौ हरफिननांगोन। बियो माबोरै? बिसोरो मोनसे साल खालामदों, अब्ला जोंबो मोनसे साल गेलेगोन।
आंनि मुङा अर नोंसोरखौ किडनेप खालामनाय जादों मानोना पुलिसफ्रा जोंनि साब्रै सेंग्राफोरखौ हमना दोनदों जों 48 घन्टा सम होदों जोंनि सेंग्राफोरखौ हगारनो थाखाय अब्लासो नोंसोर थांनो हागोन जों जा खालायगोन बेखौनो मानिनांगोन जुदि मानियाब्ला नैबे सिलाइखौ नुदोंना साफा साफा गावथारनाय जागोन नङा बे जेब्लाबो जानो हाया ओइ सिख्ला मा बुंदों नोंलाय नों दा जेबो टेनसन लायाखै बे जेब्लाबो जानाय नङा नाथाय सैथोआ बेनोदि बेयाव गासिबो जानो हागौ आरो नों जा जागोन बेखौ आंसो खालामगोन नोंसोरहा जोंखौ किडनेप खालामनायनि जेबो मोन्थाय गैया मोन्थाय गैया होननानै बे बाथ्राखौ आंनो चेलेन्ज नाङा नों सिख्ला मानि थाखाय चेलेन्ज लानाङा जोङो जाय खामानिखौ मावदों बियो आयेननि बेरेखा जायाखै नामा साला मा आयेननि बाथ्रा बुंदों नों खुगायाव हमथाना था नङाबा अराय समनि थाखाय उन्दुना थानांगोन मिथिबाय मानो मा दाय मावदों आं नोंसिनि थाखाय आं थांसै ओइ आगान मोनसे लोरिबानो दिगदार जागोन खारदो नोंसोरबा आंजों लोगोसे बिसोर जेबो खालामनो हाया ओइ गोथैनो गोसो जादोंना नङा आंखौनो गाव आंखौनो लुबैदों नङाबा गावनो जागोन खार गावदो मानो गावाखैसै जोमै नों जुदि इसेबां थैनो लुगैदोंबा नै ला आंखौनि साब खामानिया जाबाय अर खामानिखौ मावबाय जों सार गोजोन्थों अर आंनि मोसा दाना पुलिसजों आं सुक्ति खालामगोन जोंनि साब्रै सेंग्राफोरनि थाखाय नों बिसोरखौ नोजोर खालाम सोरबा जुदि खारनो नागिरोबा डाइरेक्ट गुलि खालाम अफिसार आं दावहारु आफादनि बिग्राय बुंदों शिब मन्दिराव फुजा होनो फैनाय गथ'फोरखौ जों किडनेप खालामनाय जादों 48 घन्टा सम होनाय जागोन आंनि सेंग्राफोरखौ हगारजोबनांगोन नङाबा साफ्रोमबो गाबोन फुं जाबानो गथ'फोरनि सासे सासे गोथै महर नुनो मोनगोन एसपि साहब आंनि फिसाजोखौ बासाय सरगियारि नों दा अपारेसनाव थांनांगौ जागोन सार सार हा बेखौ मानो बिसिम सोर लाबोनोसै नोंखौलाय सार बे नोंजों रायज्लायनो गले गले खावलायनायलाय आं बेखौ लाबोनाय जादों सार आं थांसै बेनो नोंसिनि जाथिनि मोजां मावग्राया बे उन्दै उन्दै गथ'फोरखौ आरो माखासे मानसिफोरखौ किडनेप खालामनानै बदलानखौ मोनगोन नामा नोंसोरबायदि सनानि न'खराव जोनोम मोननाय फिसाफोरा मा मिथिनो दिनै नोंसिनि नोम्फा बायदि एमएलए एमपिफोरनि थाखायनो बेफोर जाथायनि दायनिगिरि बिदि गेदेर गोलावफोरनि थाखायनो गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा हाथियार दैनो गोनां जादों नोंसिनि नोम्फा बायदि फाव फान्दा सुलायनो थाखायनो आंबो दिनै हाथियार दैनो गोनां जादों गावखौनो लाजिखांनाय मोनो आङो आरो आंनि आफाया बेफोरबायदि खामानि मावाखै नों बायदि थगायसुला मानसिखौ गोसो थोनानै बरना मोनबाय आं नों बेफोरखौ दा मा मिथिनो नों बेसे मोजां मोनदों आरो दा आं बेसे मोजां मोनो नंखाय नों आंखौ मोजां मोनाखै खालि नों आंखौ थगायनोल' मोजां मोनदों आं मोजां मोनाखै आङो अब्ला बे आंनि आखायाव मानो हाथियार थाखो आंनि मोजां मोननायानो एसेबां सानजायै खामानिखौ आरो आंनि थाखायनो आफाया थैलांबाय गोबां रायजोफ्रा
दुखु खस्थ' सहायनांबाय बेफोरखौ सोर खालामदों आंनि मोजां मोननायानो जाय बिमाया एसेबां खस्थ' दुखुयै फिसाखौ जोनोम होदों बे बिमाखौनो दिनै गारनानै इसेबां हाग्रा बंग्रा आरो मालायनि न'आव सैमाफोर बायदि जाबथिंलाबायनो गोनां जादों दिनै आं आर्मि पुलिसनि नोजोराव वान्टेड नाथाय बेफोरो मोजां मोननायनि थाखायनो आंनि मोजां मोननायनि थाखायनो आं गासैबो लाइफ स्टाइलखौ सोलायजोब्बाय आरो नों बुंदों आं नोंखौ मोजां मोनाखै हेन्सअप नों साला अग्रबती नों गावखौनो गाव जोबोद नों साला मोसा सानदोंमोन सिलेगार आंखौ दाबु बुनोबा बिनो खुगाखौबो आंखौ दाबु जायनि थिननायाव आं गासिखौ मावनो गोनां जादों आं जायखौ मावदों नोंबा थिननायखौसो मावनो गोनां जादों बियो आंनो फैसा होदों बिफा फिसालाखौ बुयै बुयै अग्रपन्थि बानायहोनानै मानोना बियो नोंखौ मोजां मोनोमोन आरो नोंसिनि मोजां मोननायाव आं जेबो लेना देना गैयामोन आंखौ बासायदो जोमै आंखौ बासायदो जोमै आं नोंनि नोमफानो फैसा होफिननोबो राजि दं आं गुसु जानायखौ गारसिन जोमै आं गुसु जानायखौ गारसिन जोमै आं माब्लाबाबो बेबायदि गुसु जानानै खामानिखौ मावलिया आं माब्लाबाबो बेबायदि खामानिखौ मावला आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा होदो आं माब्लाबा बेबायदि मावथारला आंखौ निमाहा होदो नाङा नाङा आंखौ गावनाङा आं दानो थैनो गोसो गैया नांगौबा आंनि आथिंखौ जोंसो सिफायबाव बेसेबांबा सानाय बेसेबांबा गिनाय गासैबो आंनि थाखायनो आंखौ बिमा जाबाय बुंनांलानो हेलौ सार अर जोंनि सेंग्राफोरखौ हगार हरबाय बेनिखायनो नोङो बिसोरखौ हगार हरफिनदो अ जागोन सार अनसाय नों पुलिसनाव थांनानै सारेन्डार जाहैदो थां जोमै बे बाथ्राखौ नों इसेबां गोरलै बुंनो हादों नाथाय नों साननाय बायदि इसेबां गोरलै नङा आं माब्लाबाबो सारेन्डार जाया दिनै जों सरकार आरो आर्मि पुलिसा जोंखौ अग्रपन्थी बुङो नाथाय जों अग्रपन्थी नङा दिनै जों बर' हारिया मालाय हारिनि आथिं सिङाव गादब जानायनिफ्राय उदांस्रि लाबोनो थाखाय दिनै सरकारनि हेंथायै गसंनो गोनां जादों थ' केम्पआव थांसै नोंसोरखौ हगारनायनि समा जाबाय आं थाङा अनसाय नोंखौ नागारनानै नों थैब्ला आंबो थैफागोन बिदि जाया जोमै बेयाव नोंनि आंनि गोसो बायदि सोलिनो हाया बियो मोनसे आफादसो जों आफादनि रुल एबा नेम बायदि सोलिनो गोनां जायो आं जेब्ला जोंनि नाजानाय थांखिया एबा बड'लेण्डखौ लाबोनो हायागौमानि नोंखौ आं जुलि खालामनो हानाय नङा अब्लासिम नों आंखौ नेनानै थानो हागोन नोंसोरबायदि सनानि न'खराव जोनोम मोननाय फिसाफ्रा बेबायदियाव सोलिनो हाया दिनै जों हाग्रा बंग्रायाव थानो गोनां जायो माब्लाबा मोनजायो माब्लाबा मोनजाया अब्लाबो जों जिउ थासान्दियाव हारिनि मोजां मावनो ओंखारबोनायाव बिदा बिनानाव बिमा बिफा गासैखौबो गारनानै हाथियार दैबायब्ला बिबानखौ मावफुंजोबनायानो आफादनि मेन थांखि दिनै जों नोंखौ हगार हराब्ला नोंखौ लानानैनो गोबां जेंना सोमजिगोन गामिनि सुबुंफ्रा आर्मि पुलिसजों बुग्लुं सुग्लुं गोबां अयथासार खालामजागोन बिनिखायनो नों दा थांथारनांगोन जुदि नों नेनो हायोब्ला ने आरो नेयाबा गुबुन थांनायनि अनगायै जेबो राहा गैया
अनसाय Apa? Apa? आइ फिसा हिन्जाव गाबनो नाङा आइ फिसा हिन्जाव नों दासो सफैबाय जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों इसिबां सहायनानै थानांखो नों थांदो फिसा थां जिरायहैदो नोंनि रुमाव अफिसार गोख्रै सारेन्डार ग्रुपखौ लानानै अपारेशनाव थां सार सारेन्डार ग्रुपनि मानसिफ्रा गिनानै थांफानो नागिरा नंगौ नामा बिदिब्ला मोजांसो नोंसोर हराव थांनानै हाग्रानि मुं लानानै सारेन्डार ग्रुपनि मानसिखौ सानैसो गावथारहै होमब्लाना बिसोर गावजों गावजोंनो गावथारलायनानै गावजों गाव थैलायनाय जागोन मिथिबाय जागोन सार खोनासं बयस एन्ड गार्लस जोंनि साब्रै सेंग्राफ्रा केम्पआव फैफिनबाय बेनिखायनो जोंनि गासैबो केम्पनि सेंग्रा सिख्लाफ्रा गावनि गोसो बायदि रोजाबनो हागोन गोसो बायदि मोसानो हागोन गासैखौबो बावहाबनानै रंजाग्लांनि एना एनि सानलायनायखौ नागारनानै मोसाग्लांनि खौसेथिनि लामाजों आगान सुरनि हारिनि मानखौबो फोजौदोनि
बयबो बिखाजों खुलुमहैगोन खौसेथिनि जों बोरदान बिगोन हे आफा मेगन खेवदो ओइ आफा बोरदान हरदो बे बयबो मोसानि खौसे जाना फै बयबो रंजानि बोदोर बावलि बे बयबो मोसानि खौसे जाना फै बयबो रंजानि बोदोर बावलि Hokar! Hokar, Hokar. Anjing warga pulang Biasanya aja. kemarin makan lagi. Makan lagi dah, kau mana lagi dah? Berani bila? Hokar, anjing warga pulang aja. Aku pasai. Hokar! Hokar! Anjing warga pulang aja. Hah? ओइ जों हाग्रानि नोंनि फिसाखौ किडनेप खालामना लांबाय होननानै सारेन्डार ग्रुपनो खोन्थाना हो Anjing warga pulang nagirdों. Anjing हौवाया मा दाय मावदों? Anjing हौवाखौ हगार! Anjing हौवाखौ हगार! Rani Spa! Hello. Bilang, जोंहानि हिंगाखौ हाग्रानि मानसिफ्रा किडनेप खालामनानै लानानै थांबाय। फै, माबार नागिरहैनि? माबार फै। जोंखौ सिनायनो मोन्दों नङासै जों पुलिसबाबो हाग्रानि मुं लानानै नोंखौ किडनेप खालामनानै बुथारनाय जासिगोन Hei, नाङा आंखौ दा बुथार आं नोंसोरजोंनो थायो आं नोंसिनिनो खामानि मावो आरो नोंसोर आंखौ मानो बुथारनो नागिरखो हो मानोना जों नोंखौ बुथारबाबो पुलिसा नाम जानाय नङा हाग्रानासो नाम मोनगोन आरो गावजों गाव नोंसोर बुथारलायबाय थागोन मानोना सरकारा नोंसिनि सायाव पलिटिक्ससो गेलेदों मोनथिबाय ओइ गावदो बाजै जाथायफ्रा माबोरै जाखो माबा आगैमोन नोंदाखौ हाग्रानिफ्राय फैनानै लानानै थांबाय बुथारहैगोन ना माथोथाय बिसोर हाग्रानि मारदा बाजै औ नंगौ नों मोजाङै सिनायखादों दा सिनायदों ओं आङो सिनायखादों बिसोरो हाग्रानि होननानै बुंखादों सिस्टारनि नङा होनदों जागोन दे जोंबो पुलिसफोर मिन्थिस्लाबालासिनो जोंबो जोंनि बिदाखौ दा मोनायावनो गावथारहैनांगौ औ बर' हारिफोरा मानो गावजों गाव गावथारलायजोबखो गावजों गावनो जोबस्रांजोबसिगोन मानो बिदि जाजोबखो बिदि जानो नाङा अनलायनानैसो थानांगौ दिनै मानो बेबायदि जाजोबखो संसारावलाय रोदोम सारेन्डारफ्रा थांनाय हराव नोंसिनि आदाखौ गावथारबाय हा आंनि आदाखौ गावथारबाय सोर सारेन्डार बिलाय मा दाय मावदोंमोन आदाया बिसिनि आंनि थाखायनो दिनै आदाया जिउ गारनांगौ गोनां जाहैबाय मा जालायखो बिसोरलाय बे सारेन्डार पार्टिफोरलाय नाथाय मारनोसो गोसो जाबाय नामा बिसोरलाय सार खोनानाय बायदिब्ला खांख्राइ सारेन्डारखौ जोंनि मानसिया किडनेप खालामनानै गावहैदों होननायखाय बिसोरबो रोदोम बिदाखौ लांनानै गावथारहैदों
जोंनि मानसिया सारेन्डारफोरखौ मानो गावनो बिसोरथ' जोंनि जेबो खहा खालायाखै एबा गाज्रिथ' मावाखै निस्सय बेयाव सोरनिबा साल दंथारो बियो ना बिनि आन्दोआव माबा मोनसे दं नामा ना सिक्स फायारनासो गावदों नामा खोनासं आंनि हान्जाफोर बारहावाया गाज्रि जानो हमबाय बिनिखायनो गाव गावखौ एसे बयबो हुसियार थानाया मोजां आरो सोरबाफोर गामियाव डिउटि गोलैब्लाबो गावखौनो हुसियार थानाया गाहाम मिथिबाय ओइ सिङाव सोर सोर दं ओंखारबो गोख्रै अ बे सेंग्रायालाय अबेनिथो जाखो दिखियाजुलिनि आनैनि फिसालासो जोंनि अ दिखियाजुलिनिबाथ' होनबाथ' बियो हाग्रानिसो नङा नङाथ' नङा हाग्रानि नङा आलासि खुरमा मा मावनो फैदों नों बेयाव नंथारगौ बियो सार नङा नङा मा मावो नों आरो बेयाव मा खालामनो फैदों नों गावदो सार गावदो ओइ थाथ' साला थगायनो फैदोंमोन नोंसोर साला उग्रपन थिगजा फै साला फै होनदों फै फैदो थांसै हेल' बुं बिरखां खौरांफ्रा बोरै साहाब मैया दिखियाजुलिनि आलासि जाफैनायखौ सारेन्डारफ्रा पुलिसजों थाफानानै गावथारदों नंगौ नामा बिसोर जुदि जोंनि बेरेखाब्ला बे बांगाल सारेन्डारनि बिनानावा गालिगाव मास्टार मावो बेखौ खिन्थु गलायनानै गावथारहैथां दिस इज माय अर्डार हेल' माब्रै एसपि साहाब थिगानो सोलिगासिनो साहाब खबर मोनदोंना नोंथाङा बारा सिन्था खालामनो नाङा आच्छा खामानिया मोजां सोलिदोंबाथ' हामदों दे अ थिग नों बांगाल सारेन्डारनि बिनानाव दा नंगौ गावदो बिनानाव आया आंनि बिनानावखौ सोर गावथारखो हा आंनि बिनानावखौ सोर गावथारखो आया सोर गावथारखो आंनि बिनानावखौ सोर गावथारखो आंनि बिनानावखौ मा दाय मावदोंमोन आंनि बिनानावा मा जाबावगोन बर'नि आफादफोरा गावजों गाव बुथारलायोबा थैलायबाय थायोब्ला बर' समाजा जोबलांजोबगोन माथो साला जाथिनि मोजां मावनो फैदों बेयाव साहाब नै हमना लाबोबाय साला सैमाखौ बिमाफोर हंकं मार्केटआव बेरायगासिनो दंमोन आच्छा फंबाय नों मा जायगानि दिखियाजुलि मा गामिनि आबै सेन्टारनि डिमापुराव मा खालामनो थाहैनायमोन नों फंबाय खामानि मावनो थाहैदोंमोन आं आफादनि नंगौना नङा नोंलाय नङा थगायनो फैदों नोङो साला माबार खोन्था दावहारु ग्रुपनि मानसिफ्रा सनितपुर डिस्ट्रिक्टआव साबेसे थायो आरो नोंनि लोगोआ बहा खारखो दा नोंसिनि लिडारफ्रा सनितपुर डिस्ट्रिक्टआव सोर दं माबार खोन्था
आंखौथ' नोंसोरो बुथारखासिगोन आंनिफ्राय नोंसोरो फंसेबो राव मोना मानोना नोंसोरो जाथिनि उदखारि आरो जोलैनि हांगार बै समाव नोंसोरो दावहारु हान्जानि जानानै नोंसोरो जाथिनि हाबा मावनो ओंखारदोंमोन नाथाय दा नोंसोरो सारेन्डार जानानै आर्मि पुलिसजों थाफानानै जाथिनि उदखारि मावनानै फैलांसै समाव जोंखौ नों मोजां बाथ्रासो बुंलांदों नोङो हो मोसौखौ र' बे मोजां खामानि जायासै नङा आंथ' बिदि नोंसोरखौ बिदि मावनो होआखैमोन दाथ' मानसिया थैबायना बे खामानिया मोजां जायासैना थ' जेयानो जायामोन हेलौ आं कमल नार्जारी साहित्य सभानि प्रेसिडेन्ट बुंदों नोंथाङा तेजपुरामनि प्रेसिडेन्ट धनेस्वर बसुमतारी नङा जानो अ नंगौ नामा बाथ्राया मामोन बाथ्रायाथ' जोबोद साननांगौ जाबायलै नोंथां बे बर'फोरनि आफादनि सायाव सावरायनो गोनां जाबाय मा सानफ्रामबो गावजों गाव दानथारलायबाय थानाय बुथारलायबाय थानाय बोरैहाय शान्तिनि लामायाव फैबावनांगौ जाखो बेनोथ' जाबायलै अयथासार जाथारबाय मा गावजों गाव फुथारलायबाय थाखो आच्चा धनेस्वर नोंथां नोंथाङा मोनसे खामानिखौ मावदो नोंथाङा बर' फरायसा आफाद थुनलाइ आफाद गासैबो बर'नि आफादफोरखौ खबर हरजोबदो बे दावराव दावसिनि सोमोन्दै मोनसे मिथिं लिंनो थाखाय जायगाखौ बरफुख्रि बर' एमइ स्कुलखौनो लानाय जाथोंसै जागोन सार आं खबर हरनोसै मिथिंनि सोमोन्दै सार मा खालामबाय माथो गेले गेले मोनजानायखाय अमा गेन्द्रा बायदि फुंलाय जादों माथो अबाव दंमोन बेलाय अमायालाय सार बिहाव बिखुनजोनाव नायै बेदरै जानो लानायावनो सिख्रा बाजोफोरा साबथिंनानै लानानै फैबाय नुबाय नोंसिनि हालोदा दा मा खालायदों दिनै नोंसोरो बिसि फिसा रुजु रुमु रायजो जानो सानदोंब्ला नोंसोर आरो जोंनि बेरेखा मानो मावो बै समाव नोंसोरो जाथिनि मोजां मावनो होननानै बिमा बिफा बिदा बिनानाव गासैबो न'खरखौ गारनानै हाथियार हमदोंमोन नोंसिनि थाखाय गामिनि गोबां मानसि आरो नोंनि न'खरनि मानसिफ्रा बेसेबां हेरेसमेन्ट मोनखो बेफोर सोरनि थाखायमोन बे नोंनि थाखाय नङामोनब्ला बै समाव नों जाथिनि मोजां मावदोंमोन आरो बर' हारिनि सायाव नोंहा गोबां सेन्टिमेन्ट दंमोन नाथाय दा नोंथ' बुङोमोन आर्मि पुलिस आरो CIDखौ बुथारोमोन होननानै नाथाय दा नोंनि सायाव जों मा खालामनांगौ नाथाय नों दिनै बेफोरखौ मिथिनानैब्लाबो आं मा हाबा मावलांखो बेफोरखौ नों एसेबो सानना नायाखैसै आंखौ निमाहा होदो अर आरो आं दिनैनिफ्राय बिदि हाबा मावलिया आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा होदो निमाहा होनो नोंखौ है आरो बेलाय मा गोदान राव जालायखो दिनै नोंखौ निमाहा होनाय माने आं जम राजाखौसो फिना दोननाय दिनै नोंनि जिउआ आंनि आखायाव गैया आंनि दावहारु हान्जानि सान्थ्रिफोरनि आखायावसो
मा खालायनांगौ आंनि दावहारा हान्जानि सान्थ्रिफ्रासो खालायगोन नोंखौ है हो मोसौखौ आंनो दै लाबोदो आंनो दै लाबोदो हाला आफादि उथ्रि मावग्रा नोङो दिनैनि बे जथुम्मायाव आं बर' थुनलाइ आफादनि जानानै बेखौनो बुंनो सानदोंदि बर' हारिनि दावहारु आफादफोरनि सोमोन्दै बुंनो नागिरनाया बेनोदि दिनै बिसोरबो बर' जाथिनि मोनसे संगठन बर' हारिनि उदांस्रि लाबोनो नागिरनायाव सरकारनि एबा आयेननि बेरेखा जानांदों हाथियार दैनो गोनां जादों बिनिखायनो सरकारा बिसोरखौ उग्रपन्थी बुङो नाथाय बिसोरो जोंनि थाखाय उग्रपन्थी नङा बर' हारिया मालाय हारिनि आथिं सिङाव गादब जानायनिफ्राय उदांस्रि खालामनानै बड'लेण्ड लाबोनो नाजाग्रा जाथिनि मोजां मावग्रासो नाथाय बे नाजानायावनो सोरबाबा गावथारजाबाय सोरबाबा आखाइ थिखांनानै सारेन्डार जाबाय दा जोंनि गेजेराव गुलुं गुजुङा बेयावसो फैदों सारेन्डारफ्रा उफाय गैयै जानांबाय आर्मि पुलिसफोरजों थांफानानै दावहारु पार्टिफोरनि मानसिफोरखौ खिन्थानो गोनां जायो होमब्ला दावहारु पार्टिनि मानसिफोरखौ गावथारनो गोनां जायो अब्ला दावहारु पार्टिया एक्स दावहारु पार्टिनि मानसिखौ पुलिस आर्मिजों थाफानानै जोंखौ गावो होननानै बिसोरनि सायाव फिन खिथेर लाफिनो बिदिजों मा जानो जों बर'फ्रा गावजों गावसो थैलायगासिनो अब्ला बड'लेण्डखौ गावजों गावसो बुथारलायबा मोनगोन नामा नाथाय आंनि बुंनांगौआ बेनोदि जोंनि बर' हारिनि जेसेबां संगठन ओंखारा मानो जों वेलकाम खालामगोन नाथाय बेबायदि गावजों गाव बुथारलायबाय थायोब्ला दावराव दावसि जाबाय थायोब्ला गावनि बर' रायजो राजाफ्रा एसेब्लाबो संगठननि सायाव फोथायलायनाया लासै लासैनो गोमालांगोन बिनिखायनो जोंनि सायाव फोथायनाय थायो बर'नि मोनफ्रोमबो संगठना मोजाङै मोजां मावलांनानै उदांस्रि खालामनानै बड'लेण्डखौ लाबोनो हायो जै बर' हारिनि मोनफ्रोमबो संगठना थांना थाथों दिनैनि बे जथुम्मायाव आं बर' फरायसा आफादनि जानानै बर' हारिनि संगठनफोरनि सायाव आं बेखौनो बुंनो नागिरदों दि जोंनि बर' हारियाव गोबां आफादफोर दंसै नाथाय बिसोरनि नेमखान्थिफ्रा जुदा जुदा अब्लाबो नाथाय मोनफ्रोमबो आफादनि नाजानायनि थांखिया मोनसेयानो नाथाय मोनफ्रोमबो संगठनफ्रा गाव गावनि नेम बायदि सोलिजानो लुबैयो गुबुन आफादफोरा गोरोबनो नागिरा एबा खौसेथि गैया बिनिखायनो बर' आफादफ्रा गावजों गाव बुथारलायनाय सिथारलायनाय जागासिनो दङ नांनांगौमोन सरकारजोंसो बिनिफ्राय उदांस्रि बिख'ना लाबोनांगौमोन नाथाय जों दा नुनो मोनदों गासैबो रायजोफ्रा बर' हारिनि संगठनफ्रा गावजों गावसो दानथारलायगासिनो सुथारलायगासिनो अब्ला बोरैहाय बड'लेण्ड मोनगोन बा जाथिनि मोजां हाबा मावनो हागोन बेनिखायनो जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बुंनो नागिरदों दि जोंनि मोनफ्रोमबो बर' हारिनि संगठनफ्रा गाव गावजों दानलाया सुलाया जासे गाव गावनि संगठनफोरजों खौसेयै गोरोबलायनानै हारिनि उदांस्रिखौ लाबोनो हायो बिदिब्ला जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बर'नि मोनफ्रोमबो आफादफोरखौ जोङो हानायमानि मदद होनो हागोन वेलकाम खालामगोन जै मोनफ्रोमबो बर' हारिनि आफादफ्रा थांनानै थाथों जै बर' हारिनि जै लं लिभ दिनैनि बे जथुम्मायाव गोजोन आफादनि जानानै बेखौनो बुंनो सानदों आंनि सिगाङावनो माखासे बर' साहित्य सभानि आरो दुलाराय फरायसा आफादनि बुंलांखाबाय बर' हारिनि संगठननि नंगौ दिनै बर' संगठनफ्रा गावजों गाव गावथारलायनाय दानथारलायनाय जागासिनो दं नाथाय बेफोरो बर' हारिनि आफादनि खामानि जायाखै बा बे संगठना बै संगठनजों बुथारलायनानै बड'लेण्ड एबा
उदांस्रि लाबोनो साननाया जुक्ति जायाखै आरो रावनिबो संगठन एबा आफादनि संबिधानाव बेफोरबायदि बुथारलायनानै बड'लेण्डखौ लाबोनांगौ होननानै लिरनाय गैया आरो मोनसे आफादनि मानसिया गुबुन मोनसे आफादनि मानसिखौ बबेबा डिमापुरनिफ्राय एबा गुवाहाटीनिफ्राय लायनानै बुथारफैनाया बर' आफादनि जुक्ति गोनां खामानि जायाखै बर'नि आफाद NDFB, DLT, थुनलाइ आफाद, आबसु, आबोब सोरनिबा संबिधानाव बिदि लिरनाय दं नामा? अब्ला बर' हारिनि आफादफ्रा गाव गावनि संगठनफोरजों बुथारलायनाय जाबाय थायोब्ला माब्रै बर' हारिनि मोजां मावनो हानो? बेनिखायनो जों गोजोन आफादनि जानानै बुंनो लुबैयो बर' हारिनि जेसेबां संगठनफ्रा गावजों गाव दानलाया सुलाया गाज्रि सन्देह सानलाया जासे जयै एबा खौसेयै मिलायनानै जाथिनि मोजां मावनायाव खौसेथि जायो अब्ला जोंनि बर' हारिनि संगठनफोरनि नाजानाया एबा बड'लेण्ड लाबोनो साननाया गोरलै एबा खम समावनो जानानै फैगोन। दिनै जों नुनो मोनदों दि बर' हारिनि संगठननि सायाव सोरबा संगठननि न'खरनि मानसिफोरखौ गुबुन संगठना बुथारनाय गावथारनाय आरो गुबुन संगठनाबो खिथिर लाफिननाय जेरै गफुरनि मानसिया क'क्राझाराव थांनो हाया आरो उदालगुरिनि मानसिया बाक्सायाव थांनो हाया बेफोरबायदि गोबां बर'नि जायगायावनो बै जायगानि मानसिया गुबुन जायगायाव आलासि जाहैबा गुबुननि पार्टि एबा संगठननि मानसि होननानै बुथारखुमानाय बेफोरखौनो मोनसे आफादनि जुक्ति गोनां खामानि जायाखै नाथाय बेफोरबायदि बर' संगठननि सायाव सोलिबाय थायोब्ला बड'लेण्ड मोननायाथ' गोजाननि बाथ्रासै बिनि सिगांनो बर' जाथियानो जोबस्रांलायनायनि अनगायै जेबो राहा गैया बेखायनो जोङो गोजोन आफादनि एबा सिगाङाव बुंलांखानाय आबसु बर' साहित्य सभा आबोबफोरनिफ्राय बर' हारिनि एसेबां बर' संगठन एबा आफादखौ वेलकाम खालामगोन जाहाथे बर' हारिनि मोनफ्रोमबो संगठनानो गावजों गाव मिलायलायनानै खौसे जानानै बड'लेण्डखौ लाबोनो हायो आरो बर' जाथिनि मोजां मावलांनो हायो आरो जों गासिबो रायजो राजाफ्रानो बर' संगठननि सायाव हानायमानिखौ मदद खालामनो नाजागोन जै मोनफ्रोमबो बर' हारिनि संगठनफोरा थांना थाथों लं लिभ जै मोनफ्रोमबो बर' आफादा थांना थाथों लं लिभ